जोंहा बाथाम जाबलायबाय उगुल मुगुल थानायखाय दिनै जाबस्रांजोबनो नागिरबाय बैहाय गैबावला जाबना दोनफैजोबदो जाबस्रांजोब्बाय नै बाहेरायाव थानानै बाहाय गारसो गुरसो साजोब्बाय साथारिं आरि नै थगथा सालनि लाखिनाय बे सनाफोर मोजां जागोन ना जायाथाय सिरिया प्लास्टिक खोबदो दे बै थाथोंसै गुन्द्रा गुन्द्रिया खांख्रां खुंख्रांजोब गाजोल गुजोल गारखावनानै गालांजोबो मिस्थ्रिफ्रा आथिं आखाइ हाबजानो गिलायलाङो हमनानै दोनथ'दो दे जाबायना जाबखांजोबखाबाय आंनि बाजैमोन नै साहा लोंबाय बिसोरनो मा जाहोखो होनबानो जुलाफि खटखटि गाइखेर गैला नालाय मोसौआ लाल साहासो लोंहैबाय नै लाल साहासो नैबे आंनि बाजै असे नै बाजै आंहा गामियावनो नालाय बिसोरो आंनाव बेरायनो फैदों लोंदो जुलाफियासो खम जाबाय दे अमा बेफारिया फैबाय अमाखौ जोंहा फानहरबाय मानैबो बाखि हयले फाखि हय बाखि हयले फाखि हबना लायदो माबार बागानथिं अन्थाव बाथाव नैबे मासे बेफारिफ्रा लानानै थांसै जों अमाखौ नैबे मासे अन्थाव बाथाव नैबेहाय एसे देरसिनमोन नैबेयो लांनोसैनो दिनै अननो ओंखारलायथारो बेस्राफोर सं देरदोंमोन बेस्रा नै अन्थाव बाथाव अमाया आदार जास्रालांबावनोसै गाबनो ओंखारलायनाय जाबाय गेन्द्राद्रानो नाय मोनथिबावबाय दे आसुरितनो बिसोरबो नै मोसौआबो ज' खारबोबावबाय जोंना बारियावसो अमा गाबनाय खोनानानै बुंबावबाय आंहा नुबाय बेस्राफोर गावबा गाव जिबनखौ बयबो बाथाव थांनोनो नागिरला बोरै जाबावनांगौ आंनि भिन्दि बिफाङा बायजोबसै दे बेफारिफोर आयु न'खौ नागारलांनो बाबावोना हिनजाव गोदानाव जेरै जायोना फुंबिलि मोनहा बयबो फैबावलायो आं बाबायहाय नाय ओमफ्राय दस्रा दिनावबो बिदिनो जाखायो अमाया बयनियाबो बिदिनो जायो गिबावबाय नै खेबग्रायानो गैलाहाय बिदिनो जाखायोना बयनावबो न'खौ नागारलांबाय बिस्राबो होदोहाय भिडिअ'आव थाजोबथारदो माथो नाय माबायदि खाख्रबबायथारबाय बेखौबो खाख्रमसै नै
फ्रियाव मोननाय फ्रिखौसो आसा खालामनानै दं सनाफोर हाखांबायानो आङो एबार रानसै नै प्लेटआव माबा संख्रि होदों 비보면 그래 구수셔 그래서 그나 근데 그 자인 한번 다 힘든 게 라우가 아이 라우가 này thầy châu sao phi đến này 집에 हाग्रा साफा खालामलायबाय नै जोंहा लावग'आ सुस्रांजोबथारदो दैलां बायखांलायबाय हाग्रा ग्रौ ग्रौ जाजोब्बाय नै बिमा बिस्वहरिनि दरखं माबायाव नैबेथ' बाख्रि जाहैबाय नै मालाय लावग'आ साफा खालामजोब्बाय गान दाबावलायबावो नै लावग'आ मालाय इन्टारेस्टेडनो मोस्रोम दंजोबो दे बेखौबो बोखा बै माबा माबिखौबो आरो बे खांख्रिखलाफ्रा गैखाला दानस'खाजोबदो नोरसिं दं नै नरहिं बेखौनो खानानै जायो जोंहा बोख्लायखाजोब लेथ्रा फेथ्रा जिनिसफ्रा सनाफोर अमा हनायनि लांगाब लांगाब नै 1 2 3 4 5 6 गासै 30,000 मोनदों मादैया अमाखौ मानै हरदोंमोन नालाय सनाफोर नै 30,000 मा खालामबावनो मादैया बिखायाव लांगाब गाननोसै खुसियानो थैनोसै 30,000 मोननायनि सनाफोर नै लांगाब लांगाब मोनबाय मादैया सनाफोर मा खालामनांगौ खोन्थाहरदो मादैनो बे 30,000 रांखौ बेंकआव दोननांगौ ना माबा खालामनानै बानायनानै गाननांगौ खोन्थाहरदो सनाफोर सनाफोर मोनसे दुखुनांथाव घटना जालायबायना मादैया ओरै फारसे मोननायनि खुसि ओरै फारसे पास गोमानायनि दुखु दिनै अफिसाव थांनानैसो आं मिथिबाय आंनि बेगनि पासआ अफाय गखो बाहाय ट्रेननि टिकेटबो दंमोन ओमफ्राय आंनि माखासे गोनां गोनां गद्रेजनि साबिबो दंमोन नांगौ बुस्थु दा मा डकुमेन्टस दंमोन आं बुजिनो मोनला आं दा गावनि गद्रेजाव चेकिं खालामनानै नुबासो आं बुजिसिगोन मा गोमादों मा गोमायाखै सनाफोर बिराद दुखु जाबाय आङो मा खालामबावनो बबेहाय मोनफिनबावनो आङो गोदाव सोराव जेला नायो होमबा गैया पासआनो गोदाव सोराव जालाबायबाय उनाव ट्रेननि टिकेटआ माजों फैनो माजों फैया जाबाय आं एप्लिकेसन लिरफिनबाय लिरनानै उनाव होबा जाबाय बुंबाय स्टेशन मास्टारा बायद' बियो नोङो गोदानसो दानफिननांसिगोन नोंनि बे 2 मास थाबाबो 1 मास थाबाबो बियो जाफिनला रिनिउ जाफिनला नोङो गोदानसो दानफिननांसिगोन होननानै बुंबाय दा आङो फिन 3 मान्थसनि आरो गोदान दानफिननांबाय दे सनाफोर आं बिराद दुखु मोनबाय हाजासे ओरै फारसे नैबेखौ लानानै गोजोननाय दं फारसे नैबेबायदि पास गोमानायनि थाखाय दुखु दं सनाफोर आं दा मा खालामबावनो दुखु आरो सुखुनि गेजेराव नोंथांमोनहा अननानै नायलांदो सनाफोर जाय आंनि चेनेलखौ नायनो मोजां मोनगिरि नोंथांमोनहाथ' अराय सम नायखायोनो सोरबा गोदानाव हाबोबा आंनि भिडिअखौ अननानै जोबजासिम नाय लाइक खालाम साबस्क्राइब खालाम कमेन्ट्स खालाम सनाफोर आंनि बे दुखु आरो सुखुनि गेजेराव जानाय नैबे ब्लगखौ अननानै बयबो जौगाहोलां दे सनाफोर